BPF राजखान्थि हान्जानि सोद्रोमथि गैयै पस्ट माब्रै सासे डिपुटि चिफखौ बेफोरबायदि पस्ट होनो मोनखो मानो बेफोरबायदि नेहाथ जालांखो नंगौ BPF राजखान्थि हान्जानि मोनसे गोख्रों समाजारि बिजोंनि फेस बे फेसाव राजखान्थि हान्जानि गोबां बाथ्रा फोसावो नाथाय बाथ्राया जादों सासे बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीखौ हिनजाव लाना खारदों होनना नंखाय बाथ्रा फोसावनायनि सायाव BPF राजखान्थि हान्जानि फेस आलांबाजार युथ BPFनि पस्टआव लिरदों रायजो राजाफोरनो मोनसे मिथिहरनाय जायोदि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा अदालगुरि डिस्ट्रिक्ट UPPLनि मावथि सासे हिनजावखौ लाना खारदों होनना फोसावदों बेफोरबायदि सासे गोलाव सम NDFBखौ दैदेनबोनाय आथिखालनि बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमाखौ बेफोरबायदि बाथ्रा फोसावना सासे गागि दैदेनगिरिखौ बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया गावनि सोद्रोमथि गैयैखौसो दिन्थिनाय जादों बेनि सायाव UPPL राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिया हालांबाजार युथ BPFनि बेफोरबायदि आब्रुथि गैयै पस्ट होनायनि सायाव मा राहा लागोन आरो बेफोरबायदि राजखान्थि हान्जाखौ लानानै गुबुन राजखान्थि दोलोनि सोद्रोमाफोरखौ नंखाय बाखाय बाथ्रा फोसावनाय आरो गावजों गावनो मुं सुलायबाय थानायखौ बर' हारिनि रायजो राजाफ्रा मा फोरमायगोन चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों SD क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो SD क्लिनिकआ चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे SD क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि SD क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687336 आव थोंजों मुं थिसननो हागोन